परिबेसनि गेजेरावहायनो जोंना बे 75th दि रिपाब्लिक डे सेलिब्रेशन जादों भेरगावआवहाय नोंथांमोना नुबाय रायजोफोरा बयबो ओंखारबोदों आरो बेनिफ्रायनो जोङो बयबो जोंनि जेसेबां मानसिफोर दङ ओनसोलावहाय बयखौबो जोङो हांख्रायहरो आरो बिथांमोनहा बयबो जोंजों दङ आरो मोजाङैनो दिनैहाय प्रग्रामाबो जालांबाय बेखौनो होननो सानदों आरो सान्थिनि परिबेसाव थानांगौ बयबो बेयाव नुनो मोनदों आबादारि आरो मिडियाफोरखौ बरायनाय हाबाफारि लानाय जादों बेनि बागै मा होनदों आबादारि आरो मिडियाफोरखौ बरायनायखौ नुनो मोनदों बिदि जोङो एबार बासिनानै लादोंमोन नोंथांमोननि गेजेरनिफ्रायनो सानै साथाम मिडिया पार्सन्सफोर दङ जाय गावनि एरियायावहाय मोजां खामानि मावदों बिथांमोनखौ जोङो दिनैहाय एक्न'लेज खालामदों भेरगाव एडमिनिस्ट्रेसननिफ्राय बेखौनो मोजां खामानिखौ मावलांबाय थागोन नोंथांमोना बेखौनो जों हान्थायो सिगांनि आरो दानि भेरगाव जिल्लानि सोलायनाया माबायदि डेभेलपमेन्टआ आगोलावहाय जा दङमोन एसे मिलिटेन्सि दङमोन एक्सट्रिमिज्म दङमोन दा बेफोर जेबो गैला दाथ' सान्थिनि परिबेस मोजाङैनो बयबो ओंखारबोयो गथ' गथायफ्राबो स्कुलफ्राव फैगासिनो दङ नोंथांमोना नुदों खेल महारनानो जाथों बा सांस्कृतिक महासंग्रामानो जाथों बेबादि दिशावहाय बहुद गथ'फोर ओंखारबोबाय आरो लोगोसे बिथांमोना गेलेनायावबो बहुत मोजां मोजां गथ'फोर दङ कालचारेल लाइनावबो मोजां दङ आरो एबार दि कम्पिटिटिभ एग्जाम्सआवबो जोंनि भेरगाव साब डिभिजननिफ्राय दङ थ' मोनसे मोजां परिबेसावहाय जोङो माने ट्रान्सफर्म जाबाय होननानै जों सानो आरो